आरो बे जायगायावनो नैबे अन्थाइ बायदि जा गोराखा। सिगां समाव जों जा नायनांगौ हा हु फाननानैबाबो नायबोबाय बेखौ। हेल' एभ्रिवान, गुड मर्निं। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। नै नानिया दिनै बाजाबाय। दिनै बाजानो गाबदों आरो दिनै बानानै लाबाय खेबसे। बानानै बेरायहैनो नागिरदों जोङो नै हामख्रं मोनजोब्बाय। दासो एसे मोजाङाव फैदों। आरो दा मोनसे जाबावबायसो उदैयाव ओरै अन्थाइ बायदि गिदिरनो गोरानो सेरनोनो हाया। मा खालामबावनांगौ बेखौ हमनानै मोनासै। आरो नोंथांमोननोबो देखायगोन आं। बे जायगायावनो नैबे अन्थाइ बायदि जा गोराखा। ओरै सिगां समाव जों जा नायनांगौ हा हु फाननानैबाबो नायबोबाय बेखौ। नाथाय दा राहा गैयियाव नोंथांमोननिबो अनसुंथाइ बिनांगौ जानानै फैबाय। नोंथांमोनहाबो जा हायो हरबायानो, आरो जों नोंथांमोननिफ्रायबो बेसेबां बिबावनो। बेनिखायनो जों सानो सरखारनिफ्राय मोनोबा साबसिन जायोमोन आरो। सरखाराबो माथो रावबो खबरखौनो लाया। थांनानै माबा हैबाबो जेबोखौनो माबा होआ माथो, जेबोखौनो एक्सन लाया। ओरैनो बेखारसो थांबाबो। खनथाम खनब्रैयानो जाबाय थांनानै बुंहैनायाबो, दासिमावबो जेबो खबर गैया। बेमारा खि बिदिखौ नेबाय थागोन बे ने? नोंथांमोननि अनसुंथाइ हरनायजों जों एसे ओरैनो कुबिराजफोरजों नायनानै एसे मोजाङाव लाबोबाय आरो दा नैबेखौनो, बे अन्थाइ जानायखौनो, मेना बेनो। अन्थाइ बायदि बे गिदिरखौनो मा खालामनांगौ, माजों मा खालामगोन बेनोसै आरो। रायजोफोर, सरकारनिफ्राय माबाफोर सुबिदा मोनोमोनब्ला बे आंनि फिसानि बेमारा दाहालागै हामसिगौमोन। मोजां हस्पिटालाव सोहैनो हायोमोनब्ला हामसिगौमोन बेमारा। दा आरो मोनसे जाबावबायसो इसिनि गिदिर अन्थाइ बायदि आरो गोरानो, सेरनो हालायखाया, जा गोरा। बेनि थाखायबो उदै सायबायना गाबबाय थायो बे। ओंखामालाय जायो, जानाया एसे एसे जायो, ओमफ्राय गोबाफिनजोबो, हजम जाहैया। अखा हानो नागिरदों नै, अखा हाहां दै। नैबे जोंनि न', जोंनि न', बेबो गंसे। जोंहा न'आनो गैजायालै रायजोफोरनि गोदैथार। खोनानो मोन्दों बे जोंनि हादानखौ होबावगोन होननानै, 24-25 तारिखफ्राव होगोन होननानै खोनादों। होबाथ' आरो थानो जोंहाथ' हाबो गैखाला। फुराना हायाबो फानजोब्बाय, थानो जायगा गैला जोंहा। होजाबाथाय खारदावनांगौसो। सिंनिफ्राय नायबा बायरानि मानसिखौ नुहुरलायो नै, बायरानि मानसिखौ नुहुरलायो जोंनि न'आ।